खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय आरो फागुन दाननि सल'मा फरायथिनाय आयदाखौ जागायनो लाबाय। दिनै 8थि खोन्दो। नोंथांमोना हांखुर जानानै दं जानांगौ सल'मानि फरायथिनायखौ खोनासंनो। दिनै 8थि खोन्दो नोंथांमोना फरायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे सल'माखौ लिरदोंमोन अमृत खेरखातारिया आरो बे सल'माया नुजादोंमोन थांनाय 2012 मायथाइनि मार्च दानाव। 8थि खोन्दो। आदायालाय माथो मोजाङैनो लेक्सार होनो रोंगौ, माइनावआ रतनखौ बुंबाय। गोजोन्थों सिस्टार, जोंनि हाबायानो बेनो, रतना बुंबाय। रतन आरो लोगोफोर लोगोसे माइनावमोना खाथिनि साहा गलायाव साहा लोंहैबाय। दसे उनाव साहा लोंखांना माइनावआ न'सिम थांफिनबाय। आब', ओंखाम खुरबाय? बिनानाव समायनाया जेब्ला गावसोरनि खथायाव राव होफैयो अब्लासो माइनावआ साननाय मुलुगनिफ्राय मोगथां मुलुगसिम हुस मोनखाङो। थु, थांगासिनो, माइनावआ गुरैनो बुंबाय। माइनावआ बिजाब बोदलानानै नायदोंब्लाबो नाथाय गोसोआ बिजाबाव जवाखै। सानाव सारियालियाव HIV/AIDS सायाव होनाय खोथाफोरखौनो गले गले गोसोखांदों। रतन बुंलांनाय बिबुंथिफ्रा गले गले बिनि खर'खौ साहोदों। गावखौनो माबा दाय मावफ्लांनाय बायदि सानो। हुरा हुरा बिरदावनि बाथ्राखौबो सानबाय थायो। बिरदावखौ गोसोखांदोंब्लाबो जानला मोनला कल खालामनो हराखै एबा खालामाखै। न'आव थानायखाय बिमा बिफाजों बाथ्रा बुंजानो गिनानै आरो माइनावआ जानला मोनला बिरदावखौ कल खालामनो नाङा होनना बुंबोखादोंमोन। गुवाहाटियाव माब्ला थांफिनगोन आइ? बिफा राखावा इसिङाव ओंखाम जानाय फावै सोंदों। बिफा, माइनाव, फंबाय, मिथिंगा, बिनानाव समायना साब्रैबो सानै सानै मोननै बेन्चआव जिरायना मोखांजों मोखां जादों। मोनसे बेन्च डेस्कआव माइनाव आरो बिनानाव, गुबुन मोनसेयाव राखाव आरो मिथिंगा जिरायना ओंखाम जादों। दमासि बायखांबा थांगोन आफा, ओंखाम खब'रैसो सोना बुंबाय माइनावआ। बिदिनो बिसोर ज' ओंखाम जाखायो। बिमाया जेब्लायबो ओंखाम ओंख्रि रानखांनानैसो उनाव जाखायो। आब', आंबो दमासि बायबा थांफागोन, समायनाया ओंखाम जानानै बुंबाय। थांफानो हागोन दे, आनजादखौ मोजाङै होग्रोना ला, माइनावआ बुंबाय। नोंहालाय मानो थांफानो नांगौ जाखो? मिथिंगाया बुंबाय। नोंहालाय मा जायो, आंहा आब'जोंसो थांफागोन, समायनायाबो बुंफिनो। जागोन दे, थांनो हागोन, आनजाद जोबोब्ला, बिफा राखावा गेजेरावनो बुंबाय। लासैनो गासिबो फारि फारि ओंखाम जाखांबाय। माइनावआ जाखां लोंखां गावनि खथायाव हाबहैबाय। ओंखाम जाखांना गावनि खथायाव बिसना सायाव गोलाव जाना खर'आव गान्दु लाना गावनि मबाइलजों बिरदावनो मेसेज हरनो नाजायो माइनावआ। मानोना साननैयानो जाबाय बिरदावनो मेसेज हरैया। रागासो जासिगोन सानदों बियो। मबाइलनि राइट मेसेज अपसनाव थुना SMS टाइप खालामबाय। आंनि अनजालु हेन्डसाम, नोंखौनो जोबोर गोसोखांदों, नोंनि महरा आंखौ दिबाना खालामबाय, आइ लाभ इउ। बिदि लिरना सेन्ड खालामना हरबाय। लोगो लोगोनो मेसेज रिप्लाइ फैफिनबाय। हाय अनजालि सना माइनाव, समायना नोंनि महर, जारौ नोंनि खावलाय, खुदुमथावथाव नोंनि गुस्थि। सानैबो SMS हरलायदों। मोजां मोननायनि बाथ्राफोरखौ फोरमायलायदों। जेनेबा SMS लिरनायनिसो कम्पिटिसन जालायदों। खाथिनि बिसना गंसेयाव उन्दुनाय बिनानावा जेबो आन्दाज मोनाखै। गोसो थोलायनायाव SMS लिरनाया मोनसे स्टाइल बायदि जादों होनना बुंब्लाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नङा खोमा। बिदिनो बिसोरनि SMS हरलायनायखौ स्टाइल बायदिसो नुदों। SMS जोंनो खुदुम हरनाय, SMS जोंनो अनलायहरनाय, SMS फोरजोंनो गावजों गाव गावनि गोसोनि खोथाफोरखौ बुंलायनाय। बिसोर मा स्टाइलाव SMS लिरगोन, सोरबाफोर बिसोरनि SMSखौ नुफ्लांबा जेबो हमस्लाबनो हानाय नङा। हिन्दी, बर', इंराजि ससे ससे गलाय गथाय रावजों लिरनायखौ बिसोरसो मिथिलायगौ। I am नोंखौ भेरि याद खालामगासिनो। I am नोंखौ मिस खालामदों। SMS टाइप खालामना हरबावबाय माइनावआ। लोगो लोगोनो रिप्लाइ फैफिनखायो। बिदिनो SMS गेले गेले अखानानै सानैबो मालाया उन्दुना मुगासे मोनबासो SMSआव गुड नाइट हरलायना खनसे खनसे SMSआव किस खालामना माइनावआ उन्दुलाङो।
दमासिया जागायबाय। नखर नखर फिथा सौराय एवदों। बर' गामियाव दमासिब्ला बिदिनो फिथा सौराय एवखायो। मानोना दमासिया जादों बर'फोरनि आबादजों सोमोन्दो थानाय रंजानाय फोरबो। बेखायनो खायफा बे बोथोराव उदै गाज्रि जानायनि मुलि बायनो फार्मासिफोराव रां गारहैनांगौ जानानै फैयो। माइनाव मोनाबो एन्थाब हमनायनि एबा फिथा लावदुम, थावनि फिथा, सिबिंनि, नारेंखलनि फिथा सौराय एवदों, सावदों। माइनावआ बिमाजों इसिङाव फिथा सावनायाव मदद होफाना मावफादों। बिनानाव समायनायाबो गेजेर गेजेर मदद खालामना होफादों। मागो दमासि फोरबोआव फिथा सौराय जानायजों लोगोसे भेलागुर सावना ज' लावखार ओंखाम जानाय रंजानाय जायो। आइ माइनाव, नै नोमथैमोन फैदों, साहा फिथा सौरायफोर लाबो। राखावा माइनावखौ खामसालियाव गामिनि रिन्दाव, बिनद, गोजोनमोनखौ जिरायहोना बुंहरबाय। रिन्दावमोना दमासिखाय फुङावनो गामि बेरायना साहा फिथा सौराय मागि जाबोदों। खामसालियावनो ज' बयबो सेराव जिरायदों। गावजों गाव बयबो खुलुमलायदों, हामलायथि होलायदों। दसे जिरायना बाथ्रा रायलायबाय थाब्ला माइनावआ साहा फिथा सौराय लाना गासैनोबो आखाइ आखाइ काप प्लेट साहा फिथाफोरखौ होनानै बुंबाय, दमासिनि फिथाखौ जासाबदो आदैमोन, आखायावनो होबाय आं। जागोनलै, दमासिनि फिथाखौसो मोनजानांगौब्रा, रिन्दावआ बुंबाय। माइनावआ इसिङाव हाबहैफिनबाय। गोदोसो फिथा सौराय दानसे माने थायोमोनब्रा। मागो दानसेया बयनावबो फिथा मोनजायोमोन। सौरायखौथ' बैसागो मोसौ थुखैजासिम जाहैयोमोन। साहा फिथा जाना बुंबाय राखावा। दानि गोदान मुगायाव बबेहाय एफाग्राब मोनजाबावनो, ओंखामखौनो जानो थोआ जालांबाय मानसिफ्रा, रिन्दावआ बुंबाय। बिसोर दानि दमासि, गोदोनि दमासिखौ रुजुलायो। गोदोनि आरो दानि फारागथिखौ रुजुलायदों। फिथा जाखां लोंखां गासैबो गामि फारसे ओंखारलाङो। माइनाव बिमा, आं दा सानजौफु जाबोगोन। गोदोनायाव गोदान सि, गोदान गामसा, गोदान सि गानना रिन्दावमोनजों राखावा ओंखारलांफायो। बेलासे जानाय लोगो लोगो गामिनि लोगोफ्रा फिथा सौराय जानो माइनाव मोनाव फैदों। जारौ, अनसुमै, रानि, बैराथिमोना बयबो गामिनि सिख्ला लोगो। बिसोर बयबो सोरबा मेट्रिक पास जानाय, सोरबा डिग्री फेल जानाय, थेवब्लाबो बयबो उन्दैनिफ्रायनो ज' लोगो जाबोखानाय। माइनावनि खथायाव बयबो सोरबा सियाराव, सोरबा बिसिनायाव जिरायदों। बिनानाव समायनाया फिथा सौराय लायदों इसिङाव। दानिया माइनावआ गुवाहाटियाव MA फरायहैखानायखाय जोंजों लोगो जालाहाय, जारौआ बुंबाय। नोंजोंलाय मानो लोगो जानोसै, मालाय गुवाहाटियाव सोरबा सेंग्रा लोगोजोंसो लोगो जागोन, अनसुमैया बुंदेरबाय। बिदि नङाहाय मा, माइनावआ मिनिस्लु जाना बुङो। समायनाया थोरसि गंसेयाव फिथा आरो गुबुन मोनसेयाव थोरसियाव सौराय लाबोना टेबुल सायाव दोनफैयो। जादोहाय बयबो दमासिनि सौराय फिथाखौ, समायनाया बुंबाय आरो बिसनायाव जारौनि सेराव जिरायबाय। नोंहासो समायना, थाबनो गुमै मोनसिगोनहाय, रानिया समायनाखौ बुङो। मादै बुंबाय थायो, गावसोरहासो सेंग्रा लोगो मोनबायदां फाग्लिफोरा, माइनावआ बाथ्राखौ बारस'ना बुंबाय। जोंहा रावबो गैयाहाय मा खारफालांनो, बैराथिया बुंबाय। बेबायदिनो बिसोर जंखायलायना मुजिलायना बाथ्राखौ सावरायदों। सोर सोरखौ मेगन खेबदों, सोर सेंग्राया हेन्डसाम, सोर सेंग्राया माबायदि सेंग्राफोरखौ गोसो थोनांगौ, माबायदि सेंग्राखौ खुदै गहोनो नांगौ, सेंग्राफोरनिफ्राय खोथा माबोरै दिहुननांगौ, बयफ्रेन्डखौ माबोरै गावनि आखायाव लाबाय थानांगौ, बेफोर गासै बाथ्राखौनो रायज्लायनो हमो। सेंग्राफोर मेगन खेबब्ला सानै साथामसो सेंग्राफोरखौ मेगन खेबखानांगौहाय, जारौआ बाथ्राखौ बुंबाय। नङाबा माथो, सेंग्राफ्रा सानै साथाम गार्लफ्रेन्ड थानो हायोब्ला जोंबो लानांगौ, अनसुमैया मदद होफादों। मोजां मोननाय सेंग्रानो माब्लाबा गाव गावनि लोरबांथिखौ खोन्थानाङाहाय, रानिया बुंबाय। जेब्लायबो गावनि आखाइनिफ्राय बयफ्रेन्डखौ हगारनो होनो नाङा आरो सन्देह खालामना होनो नाङा, बैराथिया बुंबाय। नोंसोर मा बुंबायदों, माइनावआ बुंबाय। सेंग्राफ्रा जेब्लायनो जोंनि महराव लब जायो, जोंनि महरानो बिसोरनि दुरबलथा जायो, जारौआ बुंबाय। बयफ्रेन्डफ्रा जेब्लायबो मोदोमखौल' नांगौ जायो, गोसोखौ नागिरा, अनसुमैया बुंदेरबाय। नों थिगखौनो बुंदोंहाय, माब्लाबा बिसोरनो गोसोखौ होब्लाबो मोदोमखौनो होनो नाङाहाय,
रानिया बुंदेरबावबाय, खनसे मोदोमखौ मोनफ्लांबा बेखौनो बिदाय थायो गथ' गोरलै बायदि। बैराथिया बुंबाय, माब्लाबाबो हाबानि सिगां बयफ्रेन्डनो गोसो होब्लाबो देहाखौ होनो नाङाहाय। जारौआ बुंदेरबावबाय, बिसोरनि बाथ्राखौ समायनाया स्रि खोनासंदों। फाग्लिफ्रा माथो मोजाङैनो बाथ्राफोरखौ बुंनो रोंथारगौ। गोसो थोलायनाया बेफोरबायदिखौ मानिहाय। माइनावआ गुरैयै बुंबाय। फाग्लिया बिदिब्ला थगायजाखागोनबो, जारौआ बुंबाय। बिसोर रायज्लायनायखौ आला गला सोरबा सेंग्राया खोनाफ्लांनांगौब्ला जाम्बा बायदि खोनाना गल' गथ' जालायगोन। बिसोरनि रायज्लायनाया बिदै गोनां जादों। माइनावआ नाथाय मोजां मोननायखौ सासेल'खौ मोजां मोननांगौ, सासेल'नो गोसो होनांगौ सानो। माब्लाबाबो सानै साथाम सेंग्रानो गोसो होनायखौ सानफेराखै। बिसोर जानाय फिथा सौराया माब्लाबानो जोब्बाय, नाथाय बिसोरनि रायज्लायनायासो जोबा। रायज्लायनाया बारानिफ्राय बारा गोथौ जालांनो हमो। नोंथांमोना फागुन दाननि सल'मा फरायथिनाय आयदायाव 8थि खोन्दोखौ खोनानो मोनबाय। उननि खोन्दोखौ नोंथांमोना फिन फैगौ सनिबाराव खोनासंनो मोनगोन। नोंथांमोना बे सल'माखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो दाबाव आरो मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।